हेलो एवरीवन नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव फिन खनसे बरायबा हरनाय थाबाय। दिनैनि भिडिअआ जागोन माने आमथिसुवा ना बे आमथिसुवायावहाय आं मा जाखो नोंथांमोननो खोन्थिलांगोन। थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा प्लिज लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय, लोगोसेनो साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय। हायाव माबायाव हाखराव खेदाय हर होमबासो गावनाय नङा। गावालै गारना हर हाखराव हर होमबा गुफुरजोब्बाय दस आखायानो हाबजोब्बाय। खान्थाल गोमोन गायसनाय आमथिसुवानि खान्थालखौ मोनबा हानखादों गाइस, जानो जायाखै होनना दोनबाय थानायावनो खान्थालानो मोननानै सेवलांजोबदों। मोनदोयबो दैयाव गारहर, दैयाव हालाबा होमबानिया गुबुंनाय नङा। जा होमबालाय मा जाखो? ओमफ्राय गाइस खान्थालखौ फुङाव हाननानै जों हरावसो जादोंमोन आरोना। ओमफ्राय खोथाया बेनो जे आं भिडिअखौहाय सिरियेलै खोन्थिलांनो थाखाय आङो बेखौहाय गेजेराव सोना होनाय जाबाय आरो बे हराव जानाय खान्थालखौ आं बेवहाय सोना होफैनाय जाबाय आरो बिनि थाखाय निमाहा बिनो थाखाय गासैनिबो रायजो राजानिसिम। ओमफ्राय जोङो नैबे रैमालिखौ सानजौफुआव जादोंमोन आरो बे सानजौफुआव रैमालि जाखांनानै माबा माबि फिथाइ जाखांनानै ओंखाम जाखांनासैसो मोना जोङो खान्थालखौ जादोंमोन। स' बिनि थाखाय गासैनिसिमबो निमाहा बिनाय थाबाय। थ' बिदिब्ला भिडिअखौ नायफिनलांनोसै। माबायदि मोनदो? जानानै गोथाव ना? गोथाव मोनदो, गोदै मोनदो, मोननाय ना। माइरं जावनायखौनो दोनथ'ना फैबाय आं जानो। ओमफ्राय जोङो रैमालि जाखांनानै मा होनो बेखौ लेटुकु, जोंनिथिंजाय लेटुकु होनना बुङो, बाट गुबुन जायगायाव माबा माबि नामजों दङ, बाट जोंनिखिजाय लेटुकु होनो आरो जोङो बे रैमालिखौ जाखांनानै लेटुकुखौ जादों। स' नोंथांमोना जोंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो। बाट जोंनि आमथिसुवानि जानाय लोंनायखौ नायनानै नोंथांमोना लुगैनो नाङा दे। थ' बिदिब्ला
औवा मेवाइ अनला दाउ बेदर फानलुआ दोङो र' मोजां मोजां फानलु दोङो थ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय रायजोफोर स' नोंथांमोननिसिम जोबोर जोबोर साबायखर बावहरनाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो प्लिज लाइक कमेन्ट शेयार खालामना गालांबानो जाबाय ओमफ्राय थाब थाब साबस्क्राइब खालामनानै आंनि चेनेलखौ 1K साबस्क्राइब खालामना होथारदो लोगोफोर प्लिज सापर्ट खालामथारदो गासैनिसिमबो बेखौनो आरज गाबहरनाय जाबाय थ' बाय बाय गाइस